हेलो गाइस नोंथांमोनखौ आं चेनेलाव गासैखौ फरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने दिनै लोगोफोर सान्दुं गोसाथार दुंदों आरो माने अखा हाबाय थादोंमोन ना बेसेबा गोबाव सान्दुंआ दिनैसिम दुंदों नालाय ओमफ्राय लोगोफोर जों दिनै नारें जानो सान्दों आरो माने नारें जुमब्रा बेखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नारें जानायनि सिगां आंना फिसा खामानि मोनसे दं आरो माने आं दिनै माखासे जि सुदोंमोन नालाय जिखौ जिया रानबाय माने फुङावनो सुनायखाय ओमफ्राय आं जिखौ खनग्रोना लानोसै लोगोफोर बेनि उनाव नोंथांमोननोबो नारें जानायखौ देखायनोसै जियानो लोगोफोर बेखिनियानो आं जिखौ गिबियाव खनग्रोना लानोसै जोब्बायनि लोगोफोर दानिया नारें जाहैनोसै जानोसै नै नारेंखौ बानलुखौ देना लाखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय नारेंखौ एसे सुना लानोसै आङो मानोना हा दंमोन ना माने हाननायाव हा नांनाय ओंखायनो दानिया लेमग्रोना लानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो लेमखांनानै देखायनोसै आरोना बिगुरखौ लेमखांबाय नै लोगोफोर जिरगासिनो सबबो लोगो नांनानै थाब थाब जानो थाखाय माने बयबो लोगो नांजोब्बाय आरो जिरनो नै जानो जाबाय आरो नारेंआ ओमफ्राय नारेंआ जानो गोथावानोमोन नाथाय बिदै बारा गैया आरो बारा टाइम जाथ'वाखैमोन नामाथाय जानो नै नारें जाग्राफोरा आंना लोगोफोरा बिराद आलौबाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै स' थेंक इउ स' माच